लोगोफोर दिनैहाय आङो माने ना बोनहैनो नागिरदों आरोना नै नायदो नै बोरसि दान्दा लाबाय आं नै बेलाय मोनो ना मोना नायनोसै बोरसिखौ नायनानै लादो नै बोरसिया एकदमबारे बोरसिया बेनो नै लोगोफोर नै एकदमबारे फिसाल'खा बेखौ खैजिमा बिदैजों बोननाय जायो नायदो आं दा माबायदि मोनबोयो नाखौ लोगोफोर नुनायावसो फिसा बियो बोरसिया सेरसेबाबो बोखांनो हायो नायदो ओमफ्रायहाय नैबेहाय दङ नै खैजिमा बिदैया बा बबेनि खैजिमा फैखोलै नै बेनो नै खैजिमा बिदै बेजों बोनगोन आं दिनै बेनो नै लोगोफोर खैजिमा बिदैया ओरैबायदि स्र' स्र' मोजां मोजां बेजोंनो आं दा ना बोनहैनो नागिरदों आरो मोनो ना मोना नायनोसै भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो ओरैहाय नै जान्जियाव खबाइ खानानै लाखाबाय आरो आं नै खबाइ बेसे बुरजा मोनो नायदो नै गामिनि दैयावनो आरो नै मोननोसै बारा गोजान गैला न' खाथियावनो बोरसि दान्दाखौ ओरैबायदि बानलायखाबाय आं एकदमबारे गिलिर बायदि नै दे बिदिब्ला नायबाय थाबानो जाबाय दैया बेनो नै लोगोफोर मोनफैबाय आङो दैयाव नै नायनानै लादो बेहायनो मोनगोन आं दैया बारा गिदिर नंखाया फिसाल' मोनो ना मोना नै मोनजेनबाय मासे लोगोफोर नै नायलांबाय था माने लोगोफोर सिरि थानांगौ ओरैबायदि सिनखा नाया आं बोनहरबाय नै दा नायदो नै आरोबाव नै बेलाय बेबायदि मोनो आरो ओरैबायदि इन्टारेस्ट बोनबाथाय एकदमबारे बोनबाय थानो गोसो जाखायो बिराद बरिया आरो नै मा ना होनो लोगोफोर नायनानै बेखौ कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरोबाव मासेबाव नै बेलाय बेबायदि मोनो आरो नाखौ नायलांबाय थाबानो जाबाय नै बेलाय बरियालै थोस बिदिबो नाया नै नायदो नै मासेबाव नै बेलाय हाब बरियालै बेलाय दायो आरो जायगा सोलायबावबाय नै ओरैहाय नायदो नैबे होख्लायनोसैलाय आङो नैबे दाहाराव नायदो ओरैबायदि मजा जाखायो माबायदि मोनदों आं नाखौ नै बिराद बरिया मोनखायो नै बेहायनो नै ना बोननायखौ दा नायदो नै लोगोफोर आं बेसे बुरजा मोनखो नै बोननानै नै थाजा एकदमबारे बरियाखा नाया एकदमबारे बरिया मोनो आरो नैबे खैजिमा बिदैजोंनो लोगोफोर नै खैजिमा बिदैया बेनो बेजोंनो बोनदों आरो आं नै एकदमबारे
न'आव सफैबाय लोगोफोर नायदो नै नाया बेसे बुरजा मोनबोखो मोनालायबाय एसे नायदो आं देखायनोसै बेनो नै लोगोफोर आं ना बोननानै लाबोनाया माबायदि मोनो नै बेनो नाया